Hello friends, welcome to my first vlog. आरोबाव नोंथांमोन बयखौ दिनैनि फार्स्ट गोदान ब्लगाव बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङैनो दं। दा आं दङ जाहैबाय गामियाव। नायनो हागोन गामिनि बेकग्राउन्डफोरखौ। बेजों लोगोसे जोबोद रंजाथाव खौरां, आंना थारैनो 1K कमप्लिटआ जाबाय। नोंथांमोननि अननायजों, नोंथांमोननि सापर्ट खालामनायजों दा आंनि चेनेलाव 1K कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर। आसा खालामो उननि समावबो 2K टारगेट लानायाव नोंथांमोनाबो 2Kखौबो थाबैनो कमप्लिट खालामनानै होगोन होननानै। स' गाइसमोन, दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला। नेक्स्ट भिडिअआव जों थाबैनो लोगो मोनलायफिनगोन। अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै। बाय बाय।